खुलुमनाय जासिग्रोबाय। एक्चुअली क'क्राझार बेसिक ट्रेनिं सेन्टार बेनि दिनै मोनसे गोथार हाबाफारि जागायनाय सान। बे जाहैबाय प्लेटिनाम मायथाइ फालिनाय फोरबो। दिनै जोङो मानगोनां जायगानिनो एमएलए लरेन्स इस्लारि बिथांनि दैदेननायाव एबा बिथांनि बाहागो लानायाव जोङो दिनै बे हाबाफारिखौ जागायजेनदों। जागायजेननायाव जोङो जोंनि मिरुनि एबा बेसिक ट्रेनिं सेन्टार गुदि फोरोंथाइ मिरुनि जोङो फिरफिला बिरहोनानै बेनि प्लेटिनाम जुबलियाव जोङो जि साननानै लानाय मोनसे सेम्बल एबा टम बेनि डेम'खौ जोङो बेखेवदों। बेखौ जोङो गेवलां जेब्ला जोंनि क्लजिंसिम जागोन अब्लासिम जोङो दानानै दिहुननायनि थाखाय बा दिहुनफुंनायनि थाखाय आरो बेखेवनायनि थाखाय जोङो आखायाव लादों एबा थि खालामदों। दिनैनि बे गोथार टमखौ बेखेवनायनि थाखाय जोंनो खोथा होदोंमोन जोंनि मानगोनां बिटिआरनि गाहाय खुंगिरि सार प्रमद बर'आ। नाथाय माखासे एंगारहायै जाहोननि थाखाय बिथाङा सफैनो हायासै। जाहोनाव दिनैनि बे टम बेखेवनाय हाबाफारिखौ गावनि जायगायाव जायगानिनो एमएलए बिथां लरेन्स इस्लारि बिथांखौ बेखेवनो थाखाय खावलायहरदों। दा जोंनि थांखिया जाहैबाय मा, जोङो मिथिगौ दिनै 1948 मायथाइयाव थामहिनबा भारत उदांस्रिनि बोसोरसे उनावनो गायसननाय बे बेसिक ट्रेनिं सेन्टार एबा गुदि फोरोंथाइ मिरु क'क्राझारा फैयै फैयै 75 बोसोर आबुं जाबाय। आरो बे 75 बोसोर आबुं जानायाव गोबां फोरोंगिरिफ्रा बेनिफ्राय फोरोंथाइ लानानै एम्पावार्ड टिचार जानानै एबा गोरों गोरा जानानै जोंनि गुदि फरायसालिनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ आसि थुनाय थुनाय फोरोंनानै मा होनबाय सासे सुबुं धोन हिउमेन रिसर्स जानायाव बिथांमोना गोबां हेफाजाब होबोबाय। दा जोंनि थांखिया बेनो जे दिनै 75 बोसोरसिम बे इन्सटिटिउसना थांनानै दं आरो बेहाय गोबां फोरोंगिरिफ्रा फोरोंथाइ लानानै सुबुं दोहोन दानायाव बिथांमोना जाफुंसार जाबाय एबा दिनैसिम बिथांमोना मावसोमगासिनो दङ। बेनिखायनो जोङो दिनैनि बे गोथार सानखौ फालिनायजों लोगोसे जिहेथुके जोङो सिगाङाव बिनि सिलभार जुबलि गल्डेन जुबलि जेबो फालिबोनाय जायाखिसै। बेनिखायनो जों देग्लाय 75 बोसोर प्लेटिनाम जुबिलिखौ जोङो फालिथारनो होननानै जानजि खाफ्रादों। आरो बे जानजि खाफ्रानायाव जोंनि बिटिआरनि खुंथाइ आरो जोंनि जायगानि एमएलए बिथां लरेन्स इस्लारिया, ओमफ्राय जोंनि टाउन कमिटिनि चेयारमेन बायदेव प्रतिभा ब्रह्मआ जोंखौ गोबां हेफाजाब होदों। आरो बिथांमोनजों लोगोसे जोंनि एलुमनि बिथांमोना जोंखौ जोबोद हेफाजाब होदों। दा जोंना थांखिया बेनो जे जोङो हारिमुखौ सिबिनायाव जिहेतुके बेसिक ट्रेनिं सेन्टारा गोबां अबदान दङ। बेनिखायनो जोङो बेयाव ट्रेनिं लानानै थांनाय एलुमनि बिथांमोना जेरावखि थाया जों ज' जानानै सानसे जों गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनाय आरो बे बेसिक ट्रेनिंनि एबा गुदि फोरोंथाइ मिरुखौ जोङो गोजौआव माबोरै दैखोलांबावनो हागौ, बिनि जौगाथाय मानदान्दाखौ जों माबोरै गोजौ फारसे लांबाय थानो हायो। दानि 2020 मायथाइनि जि गोदान सोलोंथाइ खान्थि, बै सोलोंथाइ खान्थिनि जि फर्मुला एबा पलिसिफोरजों जोङो जेरै जोंनि गथ'फोरखौ माबोरै जों खाब जाहोलांनो हागोन बेफोरनि बागै जों सावरायनो थांखि लादों। आरो बेयाव जोङो जोंनि गासैबो बर' फोरोंगिरिफोर बे नुक एन्ड कर्नार एन्टायार आसाम बिथांमोना जेरावखि थाया नोंथांमोननि चेनेलजों बे खौरांखौ जुदि मोनहैयोब्ला मा होनना बुङो, गोसो गोथारै बाहागो लाफैनायखौ जोङो खावलायदों आरो मिजिंथिदों बिथांमोना जोंजों हेफाजाब हैगोन आरो बिथांमोननि बिहोमाखौ जोंनो होफैगोन। एसेनोसै। क्लजिंखौ जोङो टेन्टेटिभ थारिखखौ जोङो थिग लानो हायाखैब्लाबो जोङो डिसेम्बरखौ जोङो लाहरदों। डिसेम्बराव थारमाने जोङो मोनसे खाबु लानो नागिरदों। बे आं दिनै टेन्टेटिभ डेटखौ बुंनो हानाय नङा, नाथाय जों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो जा एबा जायखिया खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो आरो नङाबा पार्सनेलि जोङो जोंनि एलुमनि बिथांमोननो आरो रायजो राजाफोरनो मिथिहोगोन 1 मान्थ एहेड, जेनेबा मास मोनसेसोनि सिगांनो जोङो मिथिहोगोन जोंनि क्लजिं सेरेमनिनि बागै।